रां दाबिनायनि सायाव बनसुनि सासे सोद्रोमाया दादगारि पुलिसनि लकआपआव। लोगोआव चिरां जिल्ला बनसुनि फैसा रिसिप्ट मोनफादों। गंफ्रोमबो गारि फैसा रिसिप्ट लानानै रां दाबिनायाव ओंखारदों नामा बनसुआ? जेबो जाहोन गैयालासिनो रां खांथिंनायाव हमजादों चिरां जिल्लानि बनसुनि दैदेनगिरिया। थारैनो बर' माहारियारि फरायसा आफाद एबा बनसुआ आथिखालाव मा मावदों आरो मा मावाखै बेखौ बर' रायजो राजाफोरा मिथिगौ। नाथाय बेफोरबायदि रां खांथिंनाया मानि इसारा? जाय समाव आसामाव सान्दा एबा रां खांथिंनायखौ सरकारा बन्द खालामदों, बे समाव रां खांनायाव मुखुब बनसुनि खायसे दैदेनगिरिया। बे समाव साननो गोनां बाथ्रा, बर' माहारियारि फरायसा आफादनि सोद्रोमाया माबोरै रां दाबिनायनि सायाव पुलिसजों हमजानो मोनखो? मानोना दादगारि हाथिजार ओनसोलाव मोनाबिलि समाव बनसुनि सोद्रोमाया आयेन बेरेखा रां खांबाय थानाय समाव हमजादों दादगारि पुलिस बिफानजों। बेफोरबायदि मोनाबिलि समाव बनसुनि सोद्रोमाया माबोरै हारसिंनो रां खांथिंनायाव हमजानो हाखो, बे मोनसे गिदिर सोंथि। हमजानाय बनसुनि सोद्रोमाखौ चिरां जिल्ला बेंटल देवलगुरि गामिनि फिनेन नार्जारी होना सिनायथिनो हादों। बे समाव दादगारि पुलिस बिफाना बेनि सायाव मा राहा लागोन आरो मिरु बनसुनि दैदेनगिरिया मा फोरमायगोन बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिसिगोन। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।